ओरैनो जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय मोनसे बिथांखि लादों। बे बिथांखिया जादों सुबुं हान्जा आरो सम्पद हान्जा। बे मोननै हान्जाखौ लानानै मोननै हान्जानि आसनिनि गेजेरजों बा थांखिनि गेजेरजों जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै जोंनि इउपिपिएल दोलोनि जा बे बिथाखौ माबोरै जौगाहोनांगौ बेखौनो जोंनि 14 नं चिरां दुवाराव मैयानिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो दिनै बे नैथि सान। सार बेजों लोगोसे गामि ओनसोलावहाय मा जौगाखांनाय मावदों बेखौहाय लानानैबो माबायदि सावरायनाय जादों? आंनि रेकर्ड बायदियै आं चेलेन्ज खालामनानै बुंनो हायो दिनै समस्त बिटिआरनि जेसेबां हालाम दङ बे हालामनि गेजेराव जोंनि नैबे दादगारि हालामा बयनिख्रुइ जौगासिननाय हालाम होननानै जों सिनायथि जानो थांगासिनो दङ। मानोना थांनाय 17 बोसोरावहाय 33टा गामियाव बिपिएफआ मोनथामल' जायगायाव दैनि आसनि होदोंमोन। दैयानो जोंनि बेवहाय केरासिन एबा सनानिख्रुइबो दामिसिन मोनसे बेसाद बे हालामाव। गतिके जोङो दैनि जेंनाखौ फोजोबग्रोनो होननानैनो थांनाय बोसोरसेनि गेजेरावहाय 1.5 बोसोर दा सोलिगासिनो दङ बा 2 बोसोर सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव जोङो आउट अफ 33 भिलेज 14 भिलेजाव जोङो डेप बरिं खालामनानै मानसिफोरनो गोजोनग्लाय होनो हानायनि जोंनि जा जिउ दैयानो मानसिनि जिउ नालाय बे जिउ दैखौ जोङो राननानै होनो हाबाय थागासिनो दङ। आरो बिदिनो गोबां आसनि जोंनि बेवहाय जालांबाय। फिसा फिसौ लामा जादों, कालभार्ट जादों, प्रटेक्सन जादों। बेफोरनो जोंनि मेइन बेसिक इसुमोन नालाय बेफोर खामानिखौ जों मावलांगासिनो दङ।